खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 21 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम प्रदेश कंग्रेस हान्जानि सासे मावथिखौ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नवग्रह मन्दिरनि साखाथिनि मोनसे वालाव दौलें लानानै थैना थानायाव मन्दिरनि मानसिफोरा नुनो मोननानै सानमारि पुलिसनो खौरां हरनायनि उनाव सानमारि पुलिसा जादैसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों। थैनाय कंग्रेस हान्जानि मावथिनि मुङा जाबाय राजु प्रसाद शर्मा। नाथाय राजु प्रसाद शर्माया माबोरैहाय बिदि जाखो, ना सोरबा बुथारखो ना गाव हारसिंसो थैखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनानै जाथायनि सायाव सानमारि पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। आसामनि सासे एमएलए खौ सासपेन्ड खालामदों। गोजां बोथोरनि आसाम बिधान सभानि जथुमायाव गिबि साननि मेलनिफ्राय आसामनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा सासपेन्ड खालामजादों। गुवाहाटी नोगोरमायाव जिनाहारि खालामनाय, सना सिख'नाय, आथोन गाग्लोबनाय दायनिगिरिफोरनि अनजिमाया बांसिन जानायखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन। बेहायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जादों। आसामाव गिथाव बाथाव हरखाबै गुलि हाबफैलाबायदों। मैया सानजौफुनि समाव रानि पुलिस बादानि साखाथियाव कार्मेल फरायसालिनि सिगाङाव सासे सुबुंनि आखायाव हरखाबै मिथिस्लाबै गुलि हाबफैलाबायदों। गुलि नांजानाय सुबुंनि मुङा जाबाय मिलन दास। उनाव मिलन दासखौ रानि हेल्थ केयार सेन्टाराव फाहामथायनायबो जादों। नाथाय बे गुलिखौ सोर गावदोंमोन, बबेनिफ्राय बे गुलिया फैदोंमोन, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखैमोन। लकेलनि मानसिफोरा साखाथिनि फायारिं रेन्जनिफ्राय बे गुलिखौ फैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे सिखावखौ खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय गारहरदों। उत्तर प्रदेश रायजोनि आय'ध्या दिल्ली एक्सप्रेस ट्रेनाव मबाइल खावनाय सासे सुबुंखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबनानै बे सिखावखौ खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गारहरदों आरो बे मानसिया जिउ गोमादों आरो बेनि गोथै सहखौ ट्रेननि लामायाव बोखांनो हादों। लोगोसे बेखौ गाग्लोबनानै गारहरनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव बे समाव गोबां गोसारगासिनो दङ आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय ट्रेननिफ्राय गावहरग्रा गुबै दायनिगिरिखौबो उत्तर प्रदेश पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय गुबै दायनिगिरिनि मुङा जाबाय नरेन्द्र दुबे, 40 बोसोर बैसोनि। आसामाव साननि समावनो गारि गोमादों। आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय दिसपुर सुपारमार्केटनि फ्लाइअभार सिंनिफ्राय गंसे गारि पार्किं खालामना दोननाय बलेर' गारिखौ सिखावफोरा खावना लांखुमादों। गारि खावजानाय सुबुंनि मुङा जाबाय राजिबुर हक। बे समाव राजिबुर हकआ बे जाथायनि सायाव केसखौ होनाय जाबाय। साथाम उदखारिखौ गावथारदों। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियानाव रौनिया हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायनाय जाथाय जादों आरो बे गावलायनाय जाथायाव लश्कर-ए तयबा उदखारि आफादनि साथाम केडारफोरा गावथारजादों आरो बे जाथाया शपियाननि सिङाव थानाय मुन्जि मार्ग ओनसोलाव जादोंमोन। गोदान बोसोर आरो क्रिसमास फोरबोआव जौआ बन्द थागोन। मेघालया सोरखारा इस्ट कासिल जिल्लायाव क्रिसमासनि 24-25 आरो गोदान बोसोरनि 2023 मायथाइनि 1 जानुवारि खालार खालि ड्राइ डे फोसावनाय जादों। उत्तर प्रदेश पुलिसनि सानै पुलिस कन्स्टेबलआ सासे सुबुंनि मलेस्ट एबा गाज्रि आखुयै गाग्लोब नाजानाय केसखौ सेटेलमेन्ट खालामनो हागोन बुंनानै 10,000 रांखौ दाबि खालामनायनि जाहोनाव सानैबो पुलिस कन्स्टेबलआ गावसोरनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय सानै पुलिस कन्स्टेबलनि मुङा जाबाय अभिषेक ग'यल आरो मनज कुमार। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि पान्जाबारि लामायाव गंसे स्पिडआव खारबाय थानाय गारिया गंसे ट्राकखौ अभारटेक खालामनानै बेलथायनानै 4 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे गारियाव गासै 5 सुबुङा दावबायगासिनो दंमोन, नाथाय गुबुन सासे सुबुङा जेबो जायासै। बे समाव जोखोम जानाय 4 सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर।
गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।